दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफारिया जथुमा जादों आरो बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोन 12टा दखरा दङ आरो बे दखरानि भितराव गासैबो लानो हायाखैब्लाबो मोन 10 दखराया बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय दखरा हिसाबै दखरानि बिबानगिरि बिथांमोना गासै आं मोनदांनायाव 200 निबो बांसिन दखरानि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङाबो बाहागो लादों आरो दिनैनि बे मावथिफारिया जि जथुमानि गेजेरजों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि डिसिप्लिन माखासे बै बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो गोनां दङ जायफ्रा गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो माहारिनि थांनाय थैनायनि बाथ्राफोरखौ रैखाथिनि बाथ्राफोरखौ नोजोर होनानै आरो माहारिखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बुहुम दरबाराव जिदु बर' हिसाबै जुदि सिनायथि होनांगोनब्ला बेखौ जोङो माहारिखौ बबे लामाजों लांनांगोन बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ बिथां आलासि बिथांमोना बेवहाय बिबुंथि लाखिदों आरो बिबुंथिनि गेजेरजों आं आसा खालामदों दखरानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बेवहाय बुजिदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान थासान्दियाव जाहाथे माखासे जोंनि डिसिप्लिनारि आफादारि जिखिनि नेम नितिफोर दङ जोंनि संबिधान मोनसे दङ बै संबिधाननि गेजेरजों जेन थांगोन आङो जिल्लानि आफादगिरि जानानै जिल्लानि आफादगिरि जानायजों लोगोसे दखरानि बिबानगिरि बिथांमोनखौ आं बेखिनिखौ खावलायदों मैया फरेस्ट रुलार एक्ट 2006 बेनि आयेननि अधीननि गेजेरजों सनितपुर जिल्ला हिसाबै मैया गासै मोन 17टा एफआरसिनियाव 632टा माने न'खरनो जिहेतु हा होदों बेहाय आङो आसाम गभर्नमेन्टखौ आं साबायखर बावगोन मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो लोगोसेनो आं बेहाय मान बावफानो सानदों जिहेतु ढेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंघाल लोगोसेनो बिथाङा आसामनि मिनिस्टार लोगोसे आं बेहाय साबायखर बावफानो सानदों जिहेतु नैयो मोनसे बिटिआर एकर्डनि मोनसे दफा बे दफा बायदियै दिनै बिटिआर एकर्डनि मोनसे दफाया मावजादों होननानै आङो सानना लादों आरो बिदिनो दिनै सेकेन्ड स्टेप मैया बयसो बेहाय होजादों बेनिखायनो आङो बेहायबो साबायखर बावनो सानदों दि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदावारि आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन मानो होनना बुङोब्ला बे एफआरसिनि बाथ्राखौ लानानै जेलानोखि माने गभर्नमेन्टजों सावरायो अब्लानिया सनितपुर जिल्लानि जे हानि जि जेंना बे जेंनाया सावरायो आं बेनिखायनो गासैखौबो बेहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आङो बिथांमोनखौ साबायखर बावो जिहेतु बे एफआरसिनि जि हानि खामानि नोंथाङा जि सोंनाय बे ढेकियाजुलि समस्तियाव मावजानाय बे सेकेन्ड पेज मैया होदों गमामायैनो नंगौ सतिया समस्ति हिसाबै बेहाय दासिमबो नैबे गोदानै बेहाय होजायाखै बे नंगौ आं बेखायनो खावलायगोन जाहाथे जिहेतु सनितपुर जिल्लानि गेजेरावनो बहाबा सतिया समस्ति हिसाबै जुदि होजादोंब्ला ढेकियाजुलि गमामायैनो जुदि बेबायदि खननै गाहाम होयोब्ला आं बेहायनो खावलायनो सानगोन सतिया समस्तिनि मानगोनां MLA मानगोनां पद्म हाजरिका बिथांखौ खावलायगोन जाहाथे नैबे बिथांनि समस्तिनि ओनसोलाव जिखिनि एफआरसि गामिफोर दङ जाहाथे बै ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोनाबो जेन बे हा मोननायनिफ्राय बन्चित जानाङाथों खारन बै ओनसोलाव थानाय सुबुंफोरा डेभेलपमेन्ट साइडआव माखासे खामानि मावनो गोनां जायोब्ला हा हुनि गोनांथि जायो जेरैबायदि फरायसालिफोरा दिनैबो भेन्सार दङ हानि थाखाय दिनै सरकारि जायाखै बेबायदि माखासे आरो डेभेलपमेन्टनि खामानि माखासे थालांबाय थादों आं बेनिखायनो खावलायगोन सतिया समस्तिनि MLA मानगोनां पद्म हाजरिका बिथांखौबो जाहाथे बिथांनि समस्तियावबो जुदि खामानिया जायाखैब्ला बेखौ इनिसियेटिभ लानानै जेन खामानिखौ मोजाङै मावलाङो आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं खावलायो